Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय। ओमफ्राय नै दिनै आङो बिराद गरम ओमफ्राय आंनावहाय नै गाराय सिथर जाजोबदों गरमजोंहाय ओंखायनो गस्ला फिसा गानदों गस्ला गिदिर गाननो हायाखै गाराय सिथर जाजोबदों नै बोरै नायबासो नुगोन नै इदि जाजोबदों माइसुं बायदि खामजोबदों ओमफ्राय दिनै आङो गुसेंग्रा जावनो नागिरदों गुसेंग्रा एम्फौ बयबो जावनानै जागासिनो ओमफ्राय जोंहा जाफेरनायाखै बेसेबां गिदिर देरखो इखौनो जावनानै नायनो नागिरदों दाहाय बाथोन देनानै जानो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसै नोंथांमोना बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो थुदो जावगोन आङो नै खदाला जोबोर गिदिर खयामावहाय लागोन नै गुदुङा गुसेंग्रा गुदुङा नै अखा हानानै बोरैबा जाजोब्बाय जावगोन आं दा इयावनो गुदुङा dia pataron gusengraya tipa patar ini moनबाय मासे गोबावथार गिदिरथार नै बोगोन बोरैबा खाथियाव थांना हानो दे हांगार जायनो दे ओरै फै हांगार जायनो ओरै फै खदाल जावनाय खाथियाव थांना हामा दे बेसां गिदिर मोनगोन दे नायनोसै गिदिरजोबाथाय जावस'जायो गोलाव थांनानै खिथुबो गैला फैलायो खर'ल'सै नै हमनो लेथ्राथार आयु हमबासो खारगोन नङाबा लांफै माबाया लांफै गिदिर जाबाय बबा नै गुदुं गिदिरा गिदिर नै लोगोफोर गुसेंग्राया आंना बासिनानै सायनानै एसेल'थार ओंखारबाय आं ओमफ्राय सुनोबो रोङाखै मोजाङै सिग्लि सुबाय थादो लेथ्रा होननानै सिफ्लेनानै सुजानाय ओमफ्राय गेब्लेलाजोबदों ओमफ्राय सायनानै एसेल'सिन जाबाय दा इखौ एवनानै बाथोन देनोसै एसेल'थार जादों सान्दुं गोसाखाय बारा बुरजाबो जावनो हायासै आरो बारा गैबां खालाबोमोन अखा हानानै सिनायाखै जों खिनियानोसै आरो एवनोसै दायो आङो अरावहाय नै नै गुसेंग्राया आङो एवखांबाय गुसेंग्राखौ एवखांनानै दायो आङो बाथोन देनोसै ओमफ्राय मासे साखिनायनि र' माबायदि जादों गेसजोंद्राय एवद्रायबाय आं
गोथावथार गोथावथार